और उसके बाद हुआ कि वो जल गया पूरी तरह से। उसके बाद वो बैग में जाके बैग में जाके क्या होता है, वो कंबल को अपने ऊपर ऐसे बैग में लेके कंबल को पूरा किया अपने सर पर। उसके बाद उसको ऐसा आवाज सुना के गुड मर्निं हाबाब नै दखाननि फिथा बानायदों जोंहा थावायाव एवबासो जागौमोन खोमा रुटिजों लाल साहा आलु बाथोन क्या मिला खाने के लिए मॉर्निंग में ब्रेकफास्ट में क्या मिला लोग सालों में ना लगा सो Bukan kadal dia ada di benda. Kata kenang lah. Kenang nggak? Oh dia ada sebenarnya nih. जायो जाहैदों जोङो गोथां जानोसै नोंसोर गथ'फोरा गोमोन जानोसै सना खान्थाल खान्थाल दे खान्थाल गोमोन जाग्राफ्रा सोरनि बयफ्रेन्ड हे भगबान कुसन सुसन सेस मा खालामजोबखो नोंसोरो खारबोजोब्बायसो सानैबो खारबोजोब्बायसो आंजोंसो ओइ नै मबाइला गोलैबाय मा गेलेगासिनो दे एथ' लेथ्रा आयौ आबैनि न'खौ लेथ्रा खालामजोब्बाय लोगोफोरा अनला मेवा दाउ खारै मेवायाव खारै लगायनोसै एथ' एसेल' खोबनानै दोनगोन ना मा जाखो दसे मेवायाव खारै लगायबाय आं संफेराखैमोन
देबावाखै दाबो भिलेज लाइफस्टाइल नै अना जोंहा ग्राइन्डाराव देयो नोंहालाय मा एवखो हौवाबो जाबखो गासिबो गावबागाव खामानि आंहाल' खामानि गैया अनला ओंख्रि ओरैबो बारे नों देराबाय मुलुगजों दाउ मासे सानै मानसि संदों हनै अरखौनो अरानो जोङाखै माथो बेसेबा गोबावनि उनाव अरदाब नुदों बेदरखौ खांबाय एबार इयावनो माबाखौ होनसै एबार मेवाइखौ मेवाइ लगाओ कैमरामैन स्टार इदिसो लगायखानोसै अनलाखौ माराया फ्रि फ्रि हरो मालाय फ्रि फ्रि हरो हरदो अनलाया बेदर होनायखौसो नुवासै आंहा लाइटबो जाया नामाब्रा मालाय फट' खेबग्रा समायसोगारो मालाय बिसोर ओंख्रि संख्रि मोनलायबाय आंहा भिडिअ बानायनाया गैला माबायदि संखो नुस्लाबलायाखिसै और उसके बाद हुआ कि वो डर गया पूरी तरह से उसके बाद वो बेड में जाके क्या हुआ पता है वो कंबल को अपने ऊपर ऐसे बेड में लेके कंबल को पूरा ढक लिया अपने सर पर उसके बाद उसको ऐसा आवाज सुना मेरे घर में तो सिर्फ मैं हूँ मेरे मम्मी तो अपने दोस्त के घर में एक रात के लिए रुकने गई मैं तो अकेला हूँ और कौन सिखेगा ये तो मुझे नहीं पता चलो देख लेता हूँ ऐसा कहा उस बालक ने और जाके देखा तो उसको उसने 1 लाख दिखा वो भी एक लड़की का साबा खोनासंगासिनो बाखिफ्रा चद्दर के और घर से बाहर निकलने की कोशिश की वो उसके बाद छोड़ने गया और भाग के चाकू से उस भूत को मार दिया और मार उसको सल' बान्था खोनागासिनो आरो इयो क्या हुआ बोलो बोलो मैं भी सुन रहा हूँ ना सोर मा ओंख्रि जादों अखा हाबाय हनै मा नायलायखो गुड नाइट उन्दुला नोंसोरो